साहा फुदुंबाय आं नै सनाफोर आलासि दं गोदौफ्रुलायथारबाय नै साहा फुदुंनाया फंबायमोननो साहा फुदुंदों नै साहा लोंग्रोनोसै दायो साहाबो जाबाय नै सनाफोर आंहा फंबाय फैदों एमेन आगै आलासि जाफैदों जोंहानाव मैया लोखि फुजा नायनो फैदोंमोन ओमफ्राय मैयाथ' मोनायाव देखायनो हायासां सनाफोर ओमफ्राय फुंनि आरो बेयो जों साहा लोंनो दायो जिरायदों दा साहा लोंनो नागिरदों आरो जा फंबाय आलासि जाफैनाय गेस जागुलायदों आगैया ओमफ्राय गेस जानानै इन'सो लोंनो नागिरदों आरो दायो दायो लोंग्रोनो नागिरबाय इयो हेलौ सनाफोर आंनि बसुमतारी अनामिका चेनेलाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय गिबियावनो बयखौबो बरायना थालायबाय सनाफोर फैलायबाय आं नोंसिनि खाथियाव गोदान मोनसे भिडिअ लानानै अननानै भिडिअफोरखौ जोबोद नायना खालामबानो जाबाय आरो बयबो सापर्ट खालामलांदो जोंहा सनाफोर नाफाम देनो थाखाय थास' लांफैदों थास' हाखांबाय आं दायो नाफाम देनो नागिरदों आङो नाखौ दिनै देखानोसै ना एसे दंमोन नालाय ना गोरान दाख्लै आं न'निफ्राय एसे लाबोनाय बेजों नाफाम देना दोननाय दा सनाफोर थास' लांफैबाय दायो देनोसै आङो देनां जानो लुबैबा जानो गोसोखांनायाव एसे देना दोनखानोसां सनाफोर जानांगोन ना देनां बयम फिसाजों बयम फिसाबाबो जायो आंनिया बेखौनो देना दोनसै आं गोथावनो देनां जानो गोसोखांबा जानोसै आरो थास'खौ लायनानै सुनानै फोरानखाबाय आं सनाफोर सिगाङावनो ओमफ्राय नै देबाय आरो दायो फारसेथिं ओंख्रिबो संदों आं सनाफोर ओंख्रिबो संगासिनो आरो फारसेथिं नाफामबो देबाय आरो नाफामबो देनानै लाखाबाय फारनैजोंबो दायो आङो ना देनायावहाय थास'खौ होसनहोबाय सनाफोर थास'खौ होसननानै देबाय आरो ओमफ्राय नै मा होनो थास'आ एसे खमद्राय जादों आरो बिदि गोरानद्रायबा मोजां जानो नागिरा एसे सिदोमाबासो मोजां जायो नालाय नाफामा ओमफ्राय आङो थास'खौ एसे हरबावनानै देबावनोसै आरो नै आंखौ देफिनबावबाय आं सनाफोर थास'खौ हरबावनानै एबार जासिगोन बायदि मोनबाय आं बांद्रायबाबो दैलेले जायो गोथाव जाया आरो बांद्राय बुरजाबो हरजाया नाफामखौ जखानि होनानै देथारनांगौ आरो दायो नै नाफामा बरिया जाबाय सनाफोर नै होबाय दा आराम जाबाय आरो दायो बयेमावल' सोनांसिगौ बेखौ बयेमाव सोनांसिगौ आरो बयेमाव सोनोसै जाय जायहा बयेम गैया बे जौ सोग्रा प्लास्टिकआ बेयावबो खाथे जायो सनाफोर दालाय जौ गोरान सोआ होमबा बे प्लास्टिकआवबो जाबनानै मोजां खाथेयोबा थाब मोनजायो आरो दायो आं बयेमाव सोना लानोसै बयेमाव सोना लानोसै ना एसे दंमोन सनाफोर बेखौनो देबाय आरो आं बेखौनो सेयार खालामबाय आं नोंसिनोबो दायो नारें लेबु बिलाइ होनानै मारिनोसै आरो आं जोंहा नाफामा बेनो बयेम फिसा फिसाजों मोननै मुख्राखौ मारिथेबाय आं सनाफोर मुख्राखौ मारिथेनानै दोनबाय आरो दायो दाउ बेदरखौबो एवबाय आं सनाफोर नै दाउ बेदरावबो मोनहां जाबाय आं फार्स्टनिफ्राय देखायबाय थायासै सनाफोर मालाबा ओरैबायदि जायो टाइमफ्राबो मिलाया जायो दिनै आङो डाइरेक्ट मोननायखौल' देखायबाय आरो सनाफोर नोंसिनो बेदराबो मोनबाय दायो बेदरखौबो खांना लाग्रोनोसै बेराफारसेथिंनि दालिखौबो संखाबाय आं दालियाबो जाबाय सनाफोर दालिखौबो खांना लानोसै दालिया फारसेथिं दालि संदों आरो फारसेथिंजाय बेदरा दालियाबो जाबाय नै सनाफोर दालियाबो जाबाय दालिखौबो खांना लाबाय आं दायो दालिखौबो खांना लाबाय बेबो रेडि जाखाबाय ओंख्रियाथ' बेनो सनाफोर आं ओंख्रि संनायखौसो देखायबाय आरो ओरैनो बे दाउदैखौ रुबाय आं दाउदै रुनाय ओमफ्राय नैबे आलु कफि टमेट' लाब्रा बेदर एवनाय दालिखौल' नुखांखाबाय नोंसोरो ओमफ्राय बैयो जाहैबाय खांख्रिखला एवनाय ओमफ्राय आरो ना बाथोन आरो बेनोमोन दायो नै आगैमोननोबो ओंखाम जाहोबाय आं आगैमोननोबो ओंखाम खुरनानै होखाबाय बिसोर जानानै थांसिगोन आरो लामायाबोथ' गोजान नालाय एसे सोरां एसे थाबैनो जाहोनानै हगार हरनोसै आरो आगैखौबो खम गोजान जायो जोंनिफ्राय थेवबो फंबाया आंनि न'आव फैनानै जे ओंखाम बोथिसे आंनि आखाइनि संनाय जाफैदों आं जोबोर गोजोननाय मोनबाय फंबायखौहाय ओरैनोथ' रायज्लायबाय थाखायोमोन थेवबो नुलायफेरामोन जोबोर गोजोननाय थाबाय आरो आगैनिसिम आङो उन्दुनानै मोब्रुं सिखारबाय आं फंबायफोरखौ ससे दोनलांनो ओंखारदों आङो दायो ससे लामा देखायहरनो आं थांनो रेडि जाबाय नै थांनायनि रेडि जाबाय जोंहा आगैमोनहा गैया खुनुरुखुम हरसेल' थाफैफिनबाय बिसोरो मालाबा फैफिनथोंसै सम लानानैहाय ससे लामा आवगायहरनोसै आं
न'आव थांफिनगासिनो आं दायो सनाफोर आगोलनिखौ दसे दोनलांनानै लामा आवगायहरदों आङो। होमबा आं दिनै भिडिअखौ एसेखिनियाव लाखिथ'नोसै सनाफोर बयबो जोबोद नायगाबनि थाखाय बयनिसिमबो थेंक इउ। थाबैनो लोगो मोनफिनगोन मोनसे भिडिअ।